नै मैखुन खादों मैखुन न'आवनो मैखुन बेरजोबा जोंना लोगोफोरनो हाय एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आयौ नै बानायनाय बायदिनो मैखुना जि मोजां नै मैखुना खाद' खानोबा फै खानोबा मेरला मेरला जिखिया मुसुगुरदों आरो बेरबावगोन नामालाय बानायनाय बायदिलाय बेरबावगोनसो बेबारबा आं बिदि बेरनाय नुफेरथाराखैमोन माजों जागोन बेखौ खुगाजों जागोन लिसु फिथाइ जानो लुगैदों आं ओंखायनो आबैमोनाव लिसु फिथाइ खानो फैदां र' मानसिफोर रावबो गैखाया आं खावनो नागिरदां नै बैहाय दं खनसाया जिरायगासिनो लिसु नेदों दे गाखोदो खनसाय हा खोनाया हाब हालेवैजोंसोमोन नामा नोंलाय ओइनै गोमोन गोमोन जाबायथ' जायाखैना रावबो थांलाय गाखोलाय जानाय नायनो मोदोम गोनां जाबायदांलै बिसिना बिफां बोराय जानायखाय हानदो दे खोजोमा दंसोगारदांलै ओइनै गोमोन गोमोन जाजोब्बाय लिसुआ लिसु लिसु नै औवा मुरा गोजा ओइनै बिराद बारदोंमोन बिसिना लिसुआ लागाव जारौ जारौ जाथारबाय बै चाइना मोजां मोजांथार नै चाइना गाखोबाय नै खनसाया गोदै नंगौना नङा लिसु बागर याव नै जानाय दे जाया वाव नै केस हमदां दर' लाथ' एसे मोदोम बरहा बरहाखौ नायना खा गारनाङालै दोनथ' ए गार एम्फौ सुनाय थानो हागौ अबाव इसां इदि लादों नोङो खोजोमा बाफब जाजोबबासो खोजोमा एम्फौखौ नुवाखै नोङो लिसु लिसु नैथिं हाइस दं माथो फिथाइया सिरिजोबदोंनो देग्लायना बिबारा मोनथ'वाखै नैथिंना बारा नैथिं आयौ नै आयौ जमाखानै फिथाइया थाइजौ फिथाइयाबो नै बिराद गाहाय गाहायावनो थायो बिसिना दांबानो मोनलायलायो नै आरो नै माबाबो खान्थालाबो राहांबाय जानांसिगोनलै थाइसे खान्थालखौ र' नै मोनदोंना मोनाखैथाय मोनाखै खान्थाला मोनबाथाय जानोसै र' बेखौ
गोथां जानांसिगोन नोगोर दं माथो खान्थाला आयौ गोजौआव दं ओइ ख्रिख्रिनो थाइजौखौ थाइसे मोननाय बायदि नुदों आं नारें फिथाइयाथ' आयौ रेडि जादांथार नै मा हा थांलाय खायलाय हाब्रु दं दै हाब्रु नै इनिफ्रायसो जि गोजा नुहुरो ओइनो खनसे नै लिसुआ गोजाथार इथिंनिफ्राय फैनानै नाहरलाय नों गोजा दंथारो इलाय बे थाइनैया मोननाय नै बे थाइनैया मोनबाय थाइजौआ गोदैना गोखैथाय ओइ हाब्रु दं नै हाब्रुआ लेथारथार र' आं खानि औ नै आथा दङ गथ' आखायाव सिदेरगोनबो नैखौ बिथिं हम ओइनो बैहाय मोनबाय ओइ हिरामनि नै थाइजौ खादों जा थाइजौ लिसु हानदों गोथाव नङा मेरला माथो बिफाङावनो नै थाइजौआ जाबाय थाइजौखौ जानोसै र' लेमनानै थाइजौखौ गोदै होननानै जाबाय थावथ्रा गोखैथार नै जि बुरजा खादोंमोन थाइजौखौ जालायबो बुरिया लिसुखौ आलथा फुनलायलायबो आसुगुराव नायलाय एकदम दासो सिख्ला गोरलै जादों थ'दो लादो इखौ खनसेया मानो जाबावासो